बाबा सना नोंनि आयाथ' मानसि बाग्राखा खुरांबा माने दासिमबो आंजों थांफानोखौनो राजि जायो दिनै नोंनि आयाथ' मानिथाराना बाबा सना मानिगोन आफा नों बुंबाय थादो आरो माला बावलै दिनै आबा जागोन आफा जागोन एसे नेथ'बावना नेनायाथ' नेगासिनो आबा सना आं गेम गेलेथ'नोसै दे आरो नोंहा आइखौनो सानथ'बाय थादोलाय दे होमबालाय आबा सना आयौ आयौ बेवहायसो फैना दंफैलायो नोंसोरो माथो खालामग्रा न'आवलाय दसे बेयावनो थाबाय आरो नायै आंबो आफानि मबाइलाव गेम गेलेदों हामा आबा सना बेफोरबायदि गेम गेलेनो दानिफ्रायनो ओमफ्राय गोजौआवनो थाबाय थानोसै ओंखारबोला दे आरो माइनाव जोंहा नोंबो फैबानो जाबाय ना मा होनखो नों सोरां नायै नोंबो फैदो ना जोंहा साथामजों बेयाव जिरायनोसै र' होमबालाय आबा सना नोंसिनिफ्राय आंनासो साबसिन बेवहायसो बारफोराबो जि मोजां नाङो मिथिबाय ना मानोथो दर साबसिन थांलायगोन नोंहालाय जायो दे आरो आंना जेरैबो सोरां जोंनिथिंजाय फैदोब्रा माने जोंफोरा मोजां मोजां रायलायनोसै नाङा दे आंना बेनिफ्रायनो खोनाखायोना बेनिफ्रायनो रायलायगोन जोंहा मानोब्रा सनु मानो माखौबा खोथा बुंस्रानो फैदो नै आफा सना गोग्लैगोन मोजाङै था दे दे आं थानायावलाय माथो जानाय दं ना आंनि फिसाखौ खोख्लैनांगौबा सोरां मिथिदोंना नोंखौबा उल्था खोख्लैफिनगोन आङो दे आरो गिया लांदों देन आंखौसो नोङो ब्लक लिस्टआव खालामना दोनबावदों आंखौसो नोंबो मालाय साननैसो गोसो थानो हादों सोरां नै आइ हामाथो जालायखो माथो सानो आयै सोराङा आंनि फनखौ ब्लकसो खालामनानै लाबावबाय मा होनखो आइ नायै मोनसेथ' आंनि फनखौ रिसिभ खालामाखै खेबसेबो आरो आंखौ ब्लकसो खालामबावदों बियो आयौ आइथ' बिदि जाथारबाय होनबा बियो नायै बे जुलिजों थानो मोननायखायनो बिराद जाथारदों बियो नाथाय आंबो बेखौ ओरैनो नागाराथ' एथ' बिदि खालामदोंना बियो अब्लाबोथ' खेबसेथ' रायलायनो हायोमोनहाय साहसियाबो हामानोथ' बेफोरबायदि ब्लक खालामलायनांगौ जाखो नै आइ बांद्राय सिन्था जानाङा दे दायो हरनाय नायगोन दे आङो फनखौ आंनिखौ हमगोन जां हाबाब नोंखौबोथ' इमान बेफोरबायदि इगनर खालामनाङा ना बियो नायै मान बिनि जेबो नङा नामा मानसियानोथ' हामारैथाय बुजिनो मोनलाय नामा आंबो बेसेथो डिस्टार्ब खालामगासिनो थाबाय जेखियानो जाया मानो माया नोंनि साननायफोरखौनो जाफुंहोथार आं एबार आरो आरे मालायसो नै माथो गानफब जोमफब बहाथो थांनो ओंखारलायखो मिस्टारा एसे खामानियावबो थांनाय नायनोसै आरोलै दे आरो मोजाङानो नङाब्लालाय बोरैथो जानो न'आव थाबाय थाबोला बेनोथ' आरो मालाय बेवाइफोरखौनो नायना बेहासो मालाय खामानिफोरावबो मोजाङैनो मोजां थाङो नोंहासो गैया आंबो माने एबारनिफ्राय मोजाङै थांग्रा जानोसैब्रा माथो बिदिबाथ' मोजाङानो सोरां नों थांनो सानदों मोजांखौनो सानदों नङाबाथ' सोरां नोंखौ लाजिनोसो ओंखारलायलाङो आङो बिदि बेखार थाबाय थाबोला जाखागोन माखौबा नै मोजां होनबोलाबो बेना आंबा बेखार थाया ओमफ्रायो बेफोरबायदि खामानियाव थांनो होननानै सासेजोंथ' स्राय थाङाना नोङो मालै थांफानो नामा नङा अब्लाबो होनबाय आरो थाङोब्लाबोथ' नोंनिसो गोसोसै अब्लाबो खिन्थाबा मोजां आरो थाङा बुंखाबायना आङो माथो सानदों नोंलाय होमबालाय मा ओमफ्रायो गिदों नामा गिगोन माखौबा गिनाङा दे आरो नोंसोरनो खोथा होखानानै आं आरो सिफायबावगोन ना अब्लाथ' मोजाङैनो बाथ्रा ओमफ्रायथ' नोंलाय मानोथो मावबावलायनो देनाय सोरां आंनि मावनायखौबाथाय जेबो बुंनो नाङा नोङो ओमफ्रायथ' आंनो दंखायोना अब्लाबो माथो जाखो बे आंनि गोसोसो आंनि मावनायफोराव आंखौ हेंथा होनो नाङा सोरां जेरैबायदि आंथ' नोंखौ जेबो हेंथा होफेरा नोंबो आंनि लामायाव हेंथा दाहो दे होमबालाय आरोथ' दासो नोंखौ दं होननानै आंनि खामानिफोरखौ गारगोन नामा बोथ' आंनि जबखौ मेनेज खालामनानैसो मोनदों दा ओरैनोथ' मोनगाराखैना
दे आरो जाबाय दे थांथ'नोसैलाय आंहा जायासै नामा नों बुंनाया आं फैबायसो बुंनांगौ दे होमबा आं फैबाय साला दाथ' खामानिनि थाखायबाबो दसेबाबो थांसिगोन ना नोङो जां मोनबाय दे आंनि गोसोआ माने आंखौ थांबासो मोजां मोनो आरोना माथो होनबा जेबो नङा दे आंथ' फैफिनखागोन दा ओमफ्राय नों दायो खयथायाव फैगोन आंथ' आरो खामानि जोबबानो फैगोन ना आबा ओमफ्राय नों माया मादैजोंथ' थाङा औ आब' सना दे बुंखानांगौथ' आरो दा थांथालै माया मादैजों नङाबा नोंखौ बेयाव फैहोनाय नङा जोङो मानो थांनांगौ दे आबा थाङाथ' आङो नों नंगौखौ बुंदों माथो होमबालाय जाबायसो हाजिराबो थांला थांलि खालामलाबायनो नाङा मिथिबाय ना बै दे जागोन दे आयै आयु हामालाबा आंबो साइ गाखोनांगौहाय नोंनि गारियाव जावैसो दे गाखोबानो जाबायना आयै हा बिखुनजोखौबो मालाबा बेरायनो लां आरो दे ओंखारबानो जाबायना आबै होमबा नोंबो आफाजों अफिसाव थांफादो हाबाब आब' सना आंबो बेफोरबायदि खामानिखौ रोंनायबाथ' थांगौमोनहाय दाथ' आरो बहाबावनि आबौ ओमफ्रायथ' आइ बिखुनजो बरिया समायना नुखादों माथो दिनै आयु हालुंगौ नामासै ना आबा सना दाबाय हाबाब आब' सना नंगौना दे होमबा थाथ'दो आयै दे अब्लालाय दे थाथ'दो दे नोंहाबा आबा दे थाब फै दे जागोन नै नोमफैया थांलायबाय दानाबा आबौ आबै दाथ' खामानिया जोबखांदों ना औ आब' सना अब्लाबो एसे बोरैबा मोनहाय आं नोमफाखौ सासेजोंसो बोरैबा लोगो हमनो थांबाय बायबा गवाहाय बे आंजों आंजोंबो गवा बे आबै औ आब' सना औ नोंसोरखौ आरो बेफोरबायदि दा थगायफिनथोंसै आरो बियो आबै सिदा नङा थांसै जोंना दे आब' सना थुदो दासो गोसोफोरानो सान्थि मोनलायलायबाय आं दिनै दसेब्लाबो बियो बाहेरावथ' थांबाय नङाब्लाथ' आरो नंनायनि नङिनि रायलायदेरबाय थायोमोन सानो नै सोरां दायो नों रायलायबाबो सिगांनि बायदि खोथाफोरानो ओंखारला दा बोरैथो ओंखारबावनो दिनै हामाथ' दिनैनिफ्राय जावैसोआ खामानियाव थांफिनबाय आयै दे आइ मोजाङानो जाबाय बिदिबा हाबेबो मालाय बेसेथो बेखार थाबाय थानोसै गाव जिखि खालामदोला आयै आं जेबो बुंला दे आरो बोरैबाबा मोजाङानो आइ जायखि मोजाङानो जा गाज्रियानो जा मिथिला आङो आयै दे आइ उनफोराव मोजां जालांबायो खोमा एसे मिलायनानै थादो नोंबो आरो नोंबो जालायबायना आरो सोरां बिमायाबो आयै मिथिबाय ना मा बुंदों मिथिगौ आइ आंनि सिगाङावबो बुंदोंमोन आरो ओमफ्राय साननायालाय गाज्रि नङा आइ नाथाय आंथ' बेफोरबायदि सानथ'वाखैना आयै दे होमबालाय आंबोथ' आरो नोंनि मोजांखौनो लुगैयो नों जेरैबायदि मोजां मोनो बिदिनो खालामबानो जाबाय जावैसोआबो एसेबां बुंबायबालाय गावबो सोलायबाय होनबायानोबालाय दे आइ एबार खनसेखौ नायबावदो र' आयै एसे सम हो आंनो दे होमबालाय आय' माथो होनबावनो आरो आंनि जिउखौलाय दे आरो हाबा साना फरायनायफोराव मोजाङै गोसो होदे आरो आफा साना उनावहाय आरो देरबोला गिदिर साखरि मावनांगौ ना जागोन दे आयै ओंखार राजा देनांहाय जोंहा बिमाखौ नायफिननांगौ दा बेखायनो दानिफ्रायनो मोजाङै फरायखा आरो ओंखार हाबा दे मादै थै आबा साना ओमफ्रायथ' बेयाव फैनानै लेखाखौनो गावहा मोजाङै फरायासै दा ओमफ्रायथ' बावलायलांसिगोनसो खोमा आरो गासैबो नङा माथो आयै आं फरायोथ' ओमफ्रायथ' आं बावाखैना आं गोसोआव दंजोबो ओमफ्रायथ' जिलि जोंहा आजाखौ बेवहायनो एडमिसन खालामना होफिननांसिगोन खोमा दे आरो आब' नङाबाथ' राजानि फरायनाया मा जागोन दिनै बेनोथ' आगै दाथ' आरो बिफाफोराबा बेफोरखौ खेल लागोन ना लायाखै आब' बिदिनो खालामदो बेवहायनो अफायबा एडमिसन खालामना होनोसै मान्दावसो फरायसिगोन आरो आयै आफा साना नङाबा मा जानो दिनै जाम्बा जाम्थासो जानानै थागोन माथो ओमफ्राय आंनि लोगोफोरा
गैया? जेबो नङा दे आबासना स्कुलाव थांबोलानो गोदान लोगो मोनगोन दा आरो औ दे होमबालाय दे मोजाङै फरायदे आबा दे जाबो गुमैया खैथासोआवबा फैफिनगोनथाय जानो आरो दायो फैया बे दा फन खालामनानै सोंहरदो खालामा माथोसै आङो दे होमबालाय आं खालामगोन आयै नै नोंहा फरायनायफोराव गोसो हो आबासना अबेनि खालि बिफाखौल' नागिरग्रा जादों बियो जेबो नङा दे आब' ओमफ्राय गावहा रागा जोंलायबायना आयै र' नोंखौबो आबासना नुगासिनोसो आङो